फासि नांनो दर फांथेला जोबनानै फांखायाव दिरुं आलायलाबायोमोन आङो। दरजि खावलाबायनोसै होनबा खाथि खालानि फैनानै हामा हामा आइ हामा बिदि खालामनो हामा। एसे माहा माबायानो गैयामोन खोमा, ओंखायनो इसोरा आंखौ लाङाखै। थैनो हाखर दंमोनबा इसोरा बै समावनो लांगौमोन। थैनो हाखरानो गैया, ओंखायनो लाङाखै आंखौ। खेबथाम थैनो खारदों आं, खेबथाम खेबथामबो। बेखौ दिरुङाबो लिङो, बबेबा सिमा दख'ना गामसाफोराबो लिङो बारान्दा। हाय लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। सनाफोर, आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायनानै होलांगोन होननानै। सनाफोर, दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बिनानाव रसमा ब्रह्मआ गावखौ मानि थाखाय खारामोन बिनि क्लियारिफिकेसन होदों आरो बिनानावा मा जाहोननि थाखाय खारामोन गावनि न'खौ गारनानै, दा बेखौनो बिनानावा क्लियारिफिकेसन होबाय आरो नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजों नायलांबानो बुजिगोन आरो अन्नानै जोबजासे नायलांदो। थुदो लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। खोनादों आरो ना इउटुबारफोरनोलाय भिडिअ'ल'सो नांगौ खायसे इउटुबारफोरनो ना, बेनि न'खराव मा जादों मा जायाखै जेबो बिजिरनो थांखाया। खोनादों आरो आङो, माने नोंसोर दावराव जायोमोन नामा, नोंसिनि संसाराव बिदिमोन ना? बे बुंदों, बे सोंदोंमोन आरो ना इउटुबारा। ओमफ्राय बे बुंदों मा, ओहो दिनैसिम गोसोआव थानाय दावराव जाफेराखैनो। आरे बाबा, दावराव जाफेराखै होननानै नों बोरै बुंनो हाखो? दावराव जाफेराखै होननानै नों दिनै बोरै बुंनो हाखो? अब्लाथ' नोंनि गोसोआव जेबो गैमारा। आं दा बुजिबावबाय बेवहाय। आंनि थरथिंसे मोदै नोंनि गोसोआव दिनैसिम दुखु मोननाय फोरमायाखै। आंनि थैनो खारनायाबो दिनैसिम नोंनि गोसोआव हाबाखै। बेनिखायनो नों सोलायाखै। आं दिनै बुजिबावबाय बे बाथ्राखौ खोनानानै। अब्ला नों माब्ला सोलायगोन? दिनै थैनो खारनायसिम थांबाय आङो, जैग' होनायसिम थांबाय आङो, नाथाय नोङो बे इउटुबारनि सिगाङाव बुंबाय मा, दिनैसिम गोसोआव थानाय नांज्लायफेराखैनो, नांज्लायफेराखै। माबायदि मानसि बेयो? होमबा माला सोलायगोन? बबे बाथ्राया, बबे रावा, बबे मेगननि मोदैया नोंनि गोसोआव हाबनानै नों माब्ला सोलायगोन? माब्ला? गथ'आ देरबाय, गाबोन समफोर दख'ना गानबानो बिजामादै मोननायनि सम जानोसै। नों माब्ला सोलायगोन? आंनि बबे रावा, बबे आखला, बबे आखुआ हाबनानै माब्ला सोलायगोन? नों आंनि माहि अननाय माहि आखलजों नोङो आं गुरै, आंना हिनजावा जेबो खालामनो रोंखाया, सानसे खारलाङो न'आव, अखानायैनो फैफिनो, बालाबो जेबो खालामनो हाया बियो, नों बिदि मोनना। आरो बुंदोंमोनबो नों सानसे, आं सानसे बे न'खरखौ गारनानै खारगोन होननाय समाव बुंदों नों, खाथ बादा गैया, जोंफोरनाव हिनजावा लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि फैयो। रेकर्ड दङ, खोनासंनो हागोन। नोंनिनो दागो। लाइट बारसोमनायाव एम्फौ बारसोमनाय बायदि। लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि फैनो। होमबा नों दिनै सासे हिनजाव खारनायखौ मानो नागिरखो? मानो नागिरखो? लादोना, लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि फैयोना दाउनो एंखुर सारनाय बायदि फैयो। लादो, जादो, गोजोन संसार जा। आं नोंखौ बोर होयो, नोंनि संसारा गोजोन जाथों, आंनि बायदि दाजाथों। नों जाय हिनजावखौ लायो बेयो गोजोनै संसार जाथों। आं बोर होयो, आं नोंखौ साव होआ, आं बुंनायबो नङा। आं नोंखौ आंनि बायदि जा, संसारा जाबावथों बे फाफिया होननानै आं बुङा। आं नोंखौ बोरसो होगोन। जा नोङो बेसेबां हायो नों आंनो देखायनांगौसो दा, देखाय नोङो आंनो, आं गोजोन संसार जागोन होननानै। जादो, लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि हिनजाव फैनायखौ लादो, लाजोबदो गासिबो, बादा गैया। खुलुमबाय, बेसेबा गोबावनि उनाव आं दिनै भिडिअआव फैबाय। गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। गोबाङानो गोबां बाथ्रा बुंबाय, गोबाङानो गोबां सावरायबाय, सोरबा मोजां बुंबाय, सोरबा गाज्रि बुंबाय। नाथाय आं बेफोरनि सायाव जेबो बुंनो साना। मानो होनोबा रावबो रावनिबो लाइफखौ मिन्थिया, रावनिबो संसारखौ रावबो मिन्थिया। जाय जादों बेसो मिन्थियो, जों गावसो मिन्थियो, नङा होमबा? नोंनि संसारखौबो आं थांनानै नुहैयाखै, आंनि संसारखौबो सोरबाया फैनानै नुफैयाखै, नङा होमबा? बेखायनो जायखि जेखि बुङा बुंथों, बुंबाय थाथों, जेखि बुङा आं बिसिनि सायाव जेबो रिप्लायबो होनो साना। मानसिफोरा मा बानसावो बानसावा, आं बेफोरनि सायाव जेबो रिप्लायबो होनो साना। आं बुङाबो आरो आं दिनैसिम बुंनायबो नङा। दा आङो बुंगोन आंनि लाइफआव मा जाबोदों मा जाबोआखै, आं दिनै मानो न' नागारनांखो, आं बिनि सायावसो बुंगोन। आंनि संसारा माबायदिमोन, आं मानो असान्थि मोननानै दिनै बे न'खरखौ नागारनानै बेबायदि गोदाव सोराव जाखो, दिनै मानो बेबायदि सिटुवेसनाव फैखो, आं बेखौ बुंगोन, फोरमायलांगोन। सोरबा फोथायो फोथाया आं बेखौबो जर खालामनानै आंखौ फोथाय आंखौ फोथाय, आं मोजां आं मोजां होननानैबो आं जर खालामा। गाज्रिया आंबो, आं आंखौ मोजां होननानैबो आं बुंनो थाङा। अब्लाबो आंनि लाइफआव आंसो जाबोदों नालाय संसारखौ, आंसो मिथियो। बेनिखायनो आङो आं जेखौ मोजां मोनाखै बेनिखायनो आं न' नागारदों, बेखौ आं बुंगोन आरोना, मानि थाखाय मारै। आंनि हौवाया जौ लोङो, बिराद असान्थि खालामोमोन। नाथाय आं सिगाङावनो बेखौबो बुंगोन, आं दिनैसिम ससियेल मिडियाआव आंनि हौवाया जौ फाग्ला ओरैबायदि ओरैबायदि आंनि संसाराव असान्थि होननानै आं दिनैसिम बुंनानै लायाखै। आं मोजां मोना आंनि न'खरनि प्रब्लेमखौ आं ससियेल मिडियाआव बुंनानै मोजां मोना। आं ससियेल मिडियाआव इन्टारेस्ट थायो, इन्टारेस्टआनो थाथों। आंनि संसारखौ रावबो मिन्थिया ना, बिसोरनो खोन्थाबा सोरबाया मिथिगोन ना सोरबाया नायफैगोन, रावबो नायफैयाना। ओंखायनो आं मोजां मोना, आं खोन्थाखायाबो। आरो आं न' नागारनानै थांजासिमावबो आंनि हौवाया बेबायदि बेबायदि आं न' नागारनानै थांसै होननानै आं रावनिबो सिगाङावबो बुंलाङाखै। नाथाय जाय मानसिफ्रा मिन्थिदों, जाय मानसिफ्रा खाथि खालानि सोरबा मिन्थिदों, ससियेल मिडियाआव बुंदों हौवायानो बिदि बिदि होननानै, नुदों नालाय खोनादों नालाय बिसोर बुंदों, बिसोरनिफ्रायसो भाइरेल जादों रसमा फिसाया बिदि बिदि होननानै। दा आं सानदोंमोन मा, आं गोरोन्थि लानानै आं फाफि जानानै आं बे न'खरखौ नागारगोन, आं बे हौवाजों एखुथा जागोन, होमबाबो आं बेबायदि संसाराव जानो हाला होननानै आङो न' नागारनानै थांदोंमोन। नाथाय मा खालामनो, दा बे प्रब्लेमा फैबाय जेब्ला आं बुंनांगौ जाबाय, बुंसिगोन आङो। आं बुङाबाबो गोबाङानो कनफिउस जानानै थागोन, हिनजावा माबायदिबाबो बिदि बिदिखायनो बिदि बिदि दां होननानै। मानो होनबा सिगांनिफ्रायनो ससियेल मिडियाआव एक्टिभ थाबोनाय हिसाबै नोंथांमोनहा बयबो लुबैयो रसमानिफ्राय मोनसेबाबो भिडिअ क्लियारिफिकेसन लाबोथों होननानै। नाथाय आं क्लियारिफिकेसन लाबोनोबो आं सानामोन, दा लाबोनांगौ जाबाय, उफाय गैया। बिसोरो आंखौ जेबो समाजजोंबो रायलायासै नालाय, दा लाबोनांगौ जाबाय। आंनि न'खरा ओरैबायदिमोन, आं 2015आवनो हाबा जादों। आंखौ रावबो न'खरनिया जर जबस्ति खालामनानै हाबा हराखै। जों गावसोरनो सानैजों मोजां मोनलायनानै गोसो थोलायनानै जों हाबा जादों। क'क्राझाराव खारलांनानै हाबा जाहैदों जों फाग्ला बाबायाव। क'क्राझारावनो थादों सप्तासे सप्तानैखौ मोनसे रुम लानानै। जोंखौ सासे बिनिनो लोगोआ गोबां हेल्प खालामदों। बिसोरनि बिमा बिफाया जोंनि गारजेन जानानै जोंनि हाबायाव गसंथेदों। जोंनि न'खरनि फारनैनिबो न'खरनि जोंखौ हाबा होआखै। हाबा जाबाय, हाबाया जेराव जायो जाथों, संसारखौथ' मोजां जानांगौना, संसारावथ' बिसि फिसायनि गेजेराव मिलायनांगौना। हाबाया जाबाय, जाय हौवानि थाखाय आं आंनि न'खराव 6 मास 5 मास आं लेंहर जायाखै, आं ओरैनो दोनजादों। मानो होनबा बिसोर आंखौ हाबा होनो गोसो गैयामोन, बैसोआ उन्दै आरो गावसोरनि फसायनाय बायदि बिसोरो बिजामादैखौ मोनासै नालाय, बिसोर आंखौ हाबा होनो गोसो गैयामोन। मानो होनबा बयनिबो बिमा बिफाया बिदिनो गावसोर गोसो बायदि जाजानो लुबैयाबा, गावसोरनि गोसो बायदि जाजानो लुबैयाबा फिसाफोरखौ दुखु मोनो, रागा जोङो। दिनैनिफ्राय जों नोंखौ नांलिया, नों जायजों संसार जानो होननानै थैजासे जानो होननानै थांबाय बेजोंनो थांदो, सुखु दुखु नों बेजोंनो थाहैदो होननानै हगारनानै होयो। माने दा आंनि लाइफआवबो बिदिनो जादों। आं मोजां मोननानै थांबाय, गोसो थोनानै थांबाय, दा आंखौ बिमा बिफाया लेंहरासै, आं थाबाय। बेफोरबायदि हिसाबै उनावहाय लेंहरदों आंखौ, आथिमंगल खालामना होदों, थांलायो फैलायो। होनबाबो आं आंनि प्रब्लेम, आंनि न'खराव बिदि जानायखौ आं बिमा बिफानो मालाबाबो खोन्थानो हायामोन। लाजियोमोन आं, अयथासार लाजियोमोन आं। मानो होनबा आं बुजिबाय, हाबा जानानै बुजिनो मोनबाय आङो, आंखौ रावबो हाबा हराखै, आंनो खुद गोसो जानानै आंनो थांदों, बिमा बिफाखौ थगायनानै, बिमा बिफानि मान हानानै। बुंनो थाङोब्ला बे गामियाव उन्दै बैसोआव हाबा जानाया आंनो खोमा, आरो बे न'खराव बिमा बिफानि मान सनमान हानायाबो आंनो खोमा, आंनो फाफि। बे हिसाबै आं आंनि हौवाखौ मोजां जाजानो लुबैदोंमोन। आं आंनि हौवाजों मोजां संसार जानानै सानसे बिमा बिफानि मेगननि नोजोराव आंखौ अनसायनाय आं देखायगोन, आंनि हौवाया मोजां जाथों, जों अनज्लायदों, उन्दै बैसोआव हाबा जादोंबाबो जों गोरोबलायदों, जों संसार जाबाय ग्रोम ग्रोम होननानै आं बिमा बिफानि सिगाङाव आंखौनो सासे मोजां फिसा होननानै आं देखायनो चान्स लाबोदोंमोन, खाबु लाबोदोंमोन। नाथाय बे खाबुखौ बियो होआसै। दुम दाखाल अयथासार लोंनाय जानाय। हाबा जाजेननाय समावथ' बियो आंजों थानो मोनखायाखै। इन्दिब्लिबो नालाय उदालगुरियाव थादों बेसेबा गोबाव जुग जुग। आरो बिनि उनावहाय फिसा देरगोमालाय लांदों। बिनिफ्राय फैना केम्पनिफ्राय फैनानै सालाखाथि बबेबा क'क्राझार थाला फैदों लिलि लाला ना। बे आंखौ खबरबो लायोमोन ना दबरबो लायोमोन, जेबो खबर लायामोन। मासाव खेबफा बिदिनो फन हरलाबायोमोन। होनबाबो आङो रावबो हौवाजों रायज्लायनाय, आंना फिसाय गैया होननानै रेकर्ड गैया दिनैसिम रेकर्ड गैया। आंनि हौवानि बिमा बिफा बयबो अनो आंखौ गावनि फिसा बायदि, आइ आइ सना सना होनो, आदर खालामो। गावसिनि मानसि बायदि बिसोरो आंखौ अनो। बिसोरजों आं गोरोबनानै संसार जादोंमोन। नाथाय 2020आव जेब्ला सुक्ति जायो, बाहेरायाव थाबाबो बे लोंखायो, गोबावजों खेबफा न'आव फैयो, दुम दाखाल जाफैयो, दावराव दावसि जाफैयो। बे बाहेरायाव थांबासो सान्थि जायो। माने जेब्ला सुक्ति जायो 2020आव, बिटिआरनि सुक्ति जायो, होमबा इन्दिबिफोरा बाहेरायाव थानायनि खाबु गैला, न'आव थानांसिगौ। मा मावनानै जायो गावसिनि गोसो। दा बे फैबाय, मा मावनानै जानो, जेबो खामानि गैया, गोदाव सोराव न'आवनो थाबाय। जा एसे थाखा फैसा मोनदोंमोन सिगाङाव, बेबो दिनै एसे गाबोन एसे जानानै जोब्बाय। जेबो खामानि मोना आरो जेबो खामानियावनो ज'आ, जेबो खामानिखौनो मावथेरा ना, खस्थ'खौनो खालामो ना मायो, जेबो खामानिखौनो मावथेरा, ओरैनो न'आव थायो। मोनाबा लोगोफोरजों, सोरबा लोगोफोरजों 10 थाखा 20 थाखा मोनबाय, लोंहैबाय, आद्दा मारिहैबाय, मा मा रायलायो, मा मा सावरायो, न'आवहाय दुम दाखाल जाफैबाय, बखिफैबाय हिनजावखौ, ओंख्रि थावानो मा थावानो, गारखां गासि खालामबाय, नोमफा जाहोआखै नोमा जाहोआखै, हेन थेन माबा माबि। सोर सहायगोन? सोरबा सहायनानै थानो हागोन ने? दावराव जायालासे थानो हागोन ने? हायामोन आं। सोरबा हायो हाया बे गावसिनि खोथा, आं हायामोन, आं सहायनो हायामोन, आं एसेबो सहायनो हायामोन। आरो आङो बेखौ बांसिन सहायनो हायामोन जेब्ला लोंनानै मालायनि बाथ्रा, मालायखौ बखिफैयो, होमबा आं बांसिन सहायनो हायामोन। आंखौ बुं, बखि होन, मा बुङो बुं, राय होन, आं जेबो मोनामोन। आं सहायगोन, आं बुंगोन, आं थागोन। नाथाय आंनि बिमा बिफा, आंनि न'खरनि गावनि बिमा बिफायानो जा, आं बुंजानो सैयामोन, आं एसेबो सैयामोन। इसोर दं, इसोरा नुगोन। आं एसेबो सुखुवामोन, आं एसेबो मोजां मोनामोन। बिफाखौ हाजारबार बियो बुनो खामफ्लाय थिखोयोमोन, गावनि लोंनायाव एसे एनै फंफा फंनै बुंदेरबा बुनो बियो थिरांथा लायोमोन। आं बुङोमोनबो, आफा बुजा, बेजों सानसे बुजा नायनि आंबो, ओमफ्राय गाबोन समाज लेंनानै माबायदि बिमा बिफा बुग्रा बियो, सोर फिसाया माबायदि बुग्रा बियो होननानै आं बुङोमोन। आं बिहाव बिखुनजोजों लोगो जानानै बिसोरखौ बुजा, दाखारबो दादोरोदबो, जेराव दं बेयाव जिराय, बुजाथार बुजा, खेबसेबाबो बुजा नायनि आंबो होननानै आं बेखौ बुङोमोन। बुनो हायामोन बियो। जेब्ला आं बेबायदि बुङोमोन, बिमा बिफाखौ बुवामोन बियो, बुनो हायामोन, बुवाखैबो दिनैसिम बुनोबो हायाखै। दाख्रायो, बुनो हाया नालाय खामफ्लाय खुरखांलाबायनोसै, सियार गारखांलाबायनोसै, हाला नालाय। माने लोंबाबो थाल दंखायो आरो बेहा, समाजा आंखौ मा खालामगोन गाबोन, बेबायदि हिनजावा बिदि बुंबाय जेला कन्ट्रल खालामनानै थानोसां, बे बेयाव बे बेखौ बे बुजिखागौमोन, ओंखायनो बे जेबो खालामामोन। दा बिदिनो अननायजोंबो बुजायबाय, रायनायजोंबो बुजायबाय, गाबनायजोंबो बुजायबाय, लायाबा आंनि खोथायानो, आंनि थरथिंसे मोदैयानो बिनि बिखायाव हाबाबा, हिनजावा माबायदि जाजानो लुबैदों बेखौ बियो नायाबा, बिजिराबा, जेबो सानाबा, नै दिनै नांलायबाय, गाबोननो बावबाय, हनै अखा नायबानो जौ लोंहैबाय, लोगोफोरजों थांबाय, आरो बे फिन बे थासारियानो सोमजिफिनबाय। मा खालामनो? दा लाया नालाय थैनायसिम थांबाय आङो। आं थैनोसै, आंनो बे संसारखौ नांला, आं जाला। आंखौ बिमा बिफायाबो सुखु खालाबा बे हौवाजों फैनायनि, रावबो सापर्टआनो होलाबा, न'खरनियानो रावबो आंजों गसंफालाबा, ओरैबो सान्थि गैयाबा, आं थैनोसै, आं थैनायानो स्रा जासिगोन। थैबाथाय आंहा संसारानो जोब्बाय। नै आं बिसिम थांबाय, थैनायसिम थांबाय आं, थैनोबो खारबाय आं। हरनि 9था 10थासिम थैनो खारोमोन आं। फासि नांनो दर फांथेला जोबनानै फांखायाव दिरुं आलायलाबायोमोन आङो। दर जोखावलाबायनोसै होमबा खाथि खालानि फैनानै, हामा हामा आइ हामा, बिदि खालामनो हामा, जों दं बासायनोसै। थैनायसिम आंहा माबायानो गैयामोन खोमा, ओंखायनो इसोरा आंखौ लाङाखै। थैनो हाखर दंमोनबा इसोरा बै समावनो लांगौमोन। थैनो हाखरानो गैया, ओंखायनो लाङाखै आंखौ। खेबथाम थैनो खारदों आं, खेबथाम। बेबो दासिम खारगौमोन खोमा।